खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं। भारतारिफोरनि थाखाय मोजां खौरां, सुथुरजों नांनो थाखाय गंनै मिसाइलनि थियारि। दिनै भारत हादरनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान। गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिनानै बिपिएफ दोलोनि उखैहाब सोमावसारनाय। अहिंसा आरो गोजोनानो मोनसे समाजखौ गोख्रोङै दाफुंनायनि गुदि। बे आयदाखौ लानानै जालायाव मोनसे हाबाफारि खुंदों। कृषक मुक्ति संग्राम समितिया गोदान राजखान्थि हान्जा दाफुंबाय। दानिया आबुं रादाब। बुहुमनि गेजेरावनो गोख्रोंसिन आरो जोबोद गोख्रैथिजों खारनो हानाय थामहिनबा 400 किल'मिटार जानथाइसिम खारनो हानाय ब्राह्मस सुपारसनिक क्रुज मिसाइलखौ थांनाय बुधबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आखाइजों ओडिशानि बालासराव बेखेवनाय जाबाय। बे मिसाइलनि दिहुनगिरि, साइन्टिस्ट आरो इन्जिनियारफोरखौ नरेन्द्र मदिया हाबाफारियाव साबायखर बावो। लोगोसे नखर मन्त्रि अमित शाहआ बे मिसाइलनि दिहुनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बुंदों दि ब्राह्मस सुपारसनिक क्रुज मिसाइलनि दिहुनजानाया भारतारिफोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव, लोगोसे भारत हादरनि रैखाथिनि थाखाय मदिनि गोख्रों नाजानायनि फिथाइ। मख'जाथावदि आरोबाव मन्त्रि नरेन्द्र मदिनि नांथाब नाजानायावनो आमेरिकानिफ्राय मिसाइल बइं 777 आ मैया बेलासिनि 3 रिंगासो समाव दिल्ली इन्टारनेशनेल एयारपर्टसिम एबा भारतआव सौफैबाय। बे मिसाइलखौ मदिजों लोगोसे मन्त्रि रामनाथ क'विन्द आरो भाइस प्रेसिडेन्ट वेंकाया नायडुआ बेखेवो। मख'नो गोनांदि बे बइं मिसाइलआ खनफ्रोम घन्टायाव 900 किल'मिटार जानथाइसिम खारनो हायो। दिनै 2 अक्ट'बर भारत हादरनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान। बिथां गेदेमानि जोनोमा इं 1869 मायथाइनि 2 अक्ट'बर खालारखालि भारत हादरनि सिङाव थानाय परबन्दर होननाय जायगायाव जोनोम जादोंमोन। बिथाङा सासे इंराजनि हेंथायै भारत उदांस्रि सोमावसारनायनि गोख्रों दैदेनगिरिमोन, लोगोसे अहिंसा खान्थिनि दिथागिरिमोन। दिनैनि गोथार सानखौनो बिथां गेदेमानि जोनोम सान महरै बोसोरफ्रोमबो हादोरनाङै गान्धी जयन्ती सान महरै फालिनाय जायो। दिनै हादोरनि बिफा गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबाइजार ब्लकनि कमिटिजों बानजायजानायनि गेजेरजों बिटिसि बिसायख'थिखौ गोख्रैयै खुंफुंनांगौनि आरो रायजो बेंगिरिनि सासनखौ थाबैनो बोखांना लानांगौनि दाबि दैखांनानै उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै 17 नं सुबाइजार बियाबनि बिजाथि प्रभात बसुमतारिया एरै बुंदों। दिनैनि बे हांगास्ट्राइक बिटिसि बिसायख'थि खुंनांगौनि खारन थांनाय 4 एप्रिलावनो जानो गोनां बे बिटिसि बिसायख'थिखौ दासिमहालागैबो आसाम सरकार बा जोंनि इलेक्सन कमिसना खुंफुंनानै होनो हायाखै। दा बेखायनो जोङो बिपिएफ दोलो हिसाबै लागातार माखासे प्रग्रामफोर लाबाय थादों। दिनैनि नैबे दिनाव जोङो हांगास्ट्राइक खालामदों। इमिडियेट माने इलेक्सना जानांगौ, माने डिले खालामालासिनो, खारन जोंनि ओनसोलनि जौगानायनि खोथा दं, जोंनि परिबेसनि खोथा दं। बेखौ लानानै जोङो दिनै हांगास्ट्राइक खालामदों 4 घन्टा। बेनिखायनो जों आसा थिदों थाबैनो इलेक्सन कमिसना इलेक्सनखौ थाबैनो फाथिनानै बिटिसि इलेक्सनखौ खुंगोन। आसा थिनानै जों दिनैनि प्रग्रामखौ लाबाय थादों आरो लागातार जोंनि प्रग्रामा जालांबाय थागोन। गुबुन जोंहा माखासे हाबाफारि दंबावो। दा बेखायनो जोङो बे दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादों। लोगोसे थुरिबारि ब्लक कमिटियाबो बे रोखोमसे एबा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो आरो रायजो बेंगिरिनि सासनखौ थाबैनो होबथानो दाबि दैखांदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै पिपल डेमक्रेसि मुभमेन्ट फर बड'लेण्डनि आफादगिरि जेब्राराम मोसाहारिया एरै बुंदों। बे उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिया बिपिएफनि, नाथाय आं बेवहाय नुजाफैनायनि खारना जाहैबाय दिनै जोंहा दाखालि 30 तारिखआव बरमायाव बर'फोरनि 18टा संगठननि गासिबो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै बे बिटिसि हालामनि बिसायख'थिखौ जोंनि गभर्नर रुलआ जोबनायनि सिगाङावनो, थारमाने 27 अक्ट'बरनि सिगाङावनो इलेक्सनखौ खुंथारनांगौ होननानै मोनसे नारसिननाय बे हाबाफारिखौ लाबोनो थाखाय जोङो जयै सावरायनानै गुवाहाटीयाव जोङो फैगौ 5 अक्ट'आव मोनसे 2 घन्टा डेमनस्ट्रेशन प्रग्राम लादों। स्टेट इलेक्शन कमिशनार बिथांनि
अफिसनि मोखाङाव जों 2 घन्टा धरना होगोन आरो मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन दिल्लीयाव थांनानै 7 तारिखआव दिल्लीयाव थांगोन ओमफ्राय 8 तारिखआव जन्तर मन्तराव जों आरो 2 घन्टा बिब्दिनो जोङो सोमावसारनाय हाबाफारि आखायाव लादों दा आं दिनै बहाय फैनायनि खारना जाहैबाय बिथांमोनखौ गोसोखौ थुलुंगा होनो आरो जोंनि सलिडारिटी मेसेजखौ होनो आरो बे गुवाहाटी आरो दिल्ली प्रग्रामनि बे माने खेंफोरथिखौ होनो थाखाय आं बहाय दान्दिसे नुजाफैनाय जादों मख'जाथावदि बे उखैहाब सोमावसारनाय हाबाफारिखौ गासै 4 घन्टानि थाखाय खुंफुंनाय जादोंमोन बेफोर उखैहाब सोमावसारनायाव गोबांसा BPF दोलोनि मददगिरि आरो दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो दिनै महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जाला लक्ष्मी मन्दिर गेलेग्रा फोथाराव हादोरनाङारि अहिंसा साननि हाबाफारि खुंफुङो बे हाबाफारिखौ बेखेवो बड' साहित्य सभानि बारग' लेङाइ आफादगिरि दीपक बसुमतारिया मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि स्टेट इनफरमेशन कमिशननि भेटेरियान जार्नालिस्ट आरो लोगोसे माननि आलासि महरै बड' साहित्य सभानि बारग' गाहाय नेहाथारि उपेन बर' देउरि बड' वमेन जास्टिस फरामनि बारग' गाहाय नेहाथारि लीलावती बसुमतारी जाला ब्रान्चनि आसाम साहित्य सभानि आफादगिरि हमेश्वर दास आरो गोबांसा गुवाहाटीनि गेटवे ग्रेन्डियर हटेलाव दिनै KMSS नि गोदान राजखान्थि दोलो दाफुंनायनि हाबाफारि खुंफुंनाय जादों बे हाबाफारियाव बे गोदान दोलोखौ हेफाजाब होगिरि गोबां माननि आलासिफोरा बाहागो लाफैदों कृषक मुक्ति संग्राम समितिया गोदान राजखान्थि दोलो दाफुंनो नांथाबबोगासिनो थानाया दिनै मोगथां महर मोनबाय बे गोदानै दाफुंजानाय राजखान्थि दोलोनि मुङा जादों राइजर दल दिनै थारैनो गावनि राजखान्थि दोलोखौ कृषक मुक्ति संग्राम समितिया दाफुंमारबाय मख'जाथावदि KMSS आरो कानि बेरेखा मोन 70 हानजाया बे गोदान राजखान्थि दोलोखौ दाफुंदों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला KMSS नि बे गोदानै दाफुंजानाय राजखान्थि दोलोआव संयुक्त आन्चलिक दोलोआबो सरजाबफैयो दानिया बोथोरनि खौरां गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सनिबार 3 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनोबो हागौ सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा गुदुं जानो हागौ थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा गुदुं जानो हागौ थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेलसियास जागोन फुंबिलि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों